Hello first of all, I'm Montu Sumtori. Dini ang secondary second year ang exercise 1.1 ni question number 1 ko din solve lang. So, behadi na mana question now. Determine whether each of the following relation are reflexive, symmetric and transitive. Mana bung behai jingni neibe hunai no neibe ne relation a jingni mana reflexive, symmetric आरो transitive नंगौना नङा जों बेखौ check खालामनांगौ. So जों माबा थिगौ बे रिलेशननिफ्राय जोङो मोनसे जों मा खालामनांगोन बेनिफ्राय जों कन्डिशनखौ जोङो मिथिनो नांगोन. So बे कन्डिशना मा जानांगौ जोंनिया जुदि हे रिफ्लेक्सिभ जानांगौब्ला बे कन्डिशना मा जानांगौ जोंनिया एखे नाम्बार जोंनिया मा जानांगौ रिलेशनाव थानांगौ. थामहिनबा नैबे रिलेशनाव बेनिफ्राय जोङो दिहुननानै मोननाय नाम्बारफोरनि मादाव 1 1 बा 2 2 न बा 3 3 बेफोरबायदि नाम्बारफोरा मा थानांगौ बे नैबे रिलेशनाव हाबनानै थानांगौ. जुदि नैबे रिलेशननिफ्राय जोङो नैबे रिलेशननिफ्राय नों बेफोरबायदि नाम्बारखौ दिहुननो हायोब्ला नैबे सेटआव थानाय नाम्बारफोरनिफ्राय लानानै स' अब्ला जों मा बुंगोन नैबे रिलेशनखौ जों मा बुंनो हागोन अब्लाना जोङो रिफ्लेक्सिभ बुंनो हागोन. स' बेखौ जों मा बुंनो हागोन रिफ्लेक्सिभ होननानै बुंगोन. माने मा बेयो रिलेशनाव दङ आरआव दङ माने बिलं टु आर माने मा रिलेशनाव दङ बेयो अब्ला जों बेखौ जों मा बुंनो हागोन रिफ्लेक्सिभ होननानै जों बुंनो हागोन. स' बेफोरबायदि नाम्बारफोरा बेवहाय दङ ना गैया जों बेखौ जेनेबा चेक खालामना नायगोन. अके स' जों चेक खालामना नायनोसै. Terus so जोङो बेनिफ्राय जों दिहुनना लागोन नाम्बारखौ. So जोङो नैबे मोनसे रिलेशननिफ्राय जोङो माखौ दिहुनना लानोसै जों रिलेशनखौ जोङो दिहुनना लागोन. स' रिलेशना जागोन जोंनिया मा बेवहाय जोङो मा दोङो r जोङो मा दोङो बेवहाय x, y such that 3x minus y is equal to 0. So जों दाना बेनिफ्राय जों मा दिहुनना लागोन नाम्बारखौ जों दिहुनगोन. So दाना मा नाय नैबे मोनसे समानखौ जों नाय एसे जुदि y खौ लाखियोब्ला बिथिंजाय जुदि हरोब्ला बेखौ जों मा लिरनांगोन याव 3x. ओके नैबे जोंनि मा कन्डिशन जाबाय. So जों बेवहाय नाय x नि मानखौ जों मा ला बेनिफ्राय ला जेखि जाया 1 ला x नि मानखौ 1 ला जों 3 जुदि x नि मानखौ जुदि 1 लायोबा y नि मानखौ जों मा मोनो 3 मोनबाय. x नि मानखौ 2 ला x नि मानखौ 2 लायोबा 3 3 2 6 थामहिनबा 2 लायोबा 6. ओके आरो 3 3 बेनिफ्राय जों 3 खौ ला मा जागोन 9 थामहिनबा 3 जुदि लायोबा x नि मानखौ 9 जागोन जोंनिया. ओके बेफोरबायदि जागोन. आरो जोंनिया मा जागोन बेवहाय आरो मोनसे नाम्बार बनायो जोङो 4 3 4 4 12. ओके 4 लायोब्ला x नि मानखौ जुदि जों 4 लायोब्ला y नि मानखौ जों मोनगोन 12 मोनगोन. आरो जुदि हे जों बेवहाय जुदि 5 जुदि लायोब्ला मा मोनगोन जोंनिया 15 मोनगोन. ओके स' बे 15 नाम्बारा जोंनिया मा जाया नैबे सेटआव जोंनिया मा बिलं जाया. थामहिनबा नैबे सेटआव जोंनिया गैया माबे 15 नाम्बारा. थामहिनबा बेवहाय जोंनिया 14 नाम्बाराव लागैल'सो दङ. स' बेखायनो जोङो जाहाथे जोंनिया बेवहाय 14 ल'सो दङ बे सेटआव नाम्बारा. बेखायनो जोङो जुदि 15 जायोब्ला जोङो बेखौ लानो मोना. थामहिनबा बेवहाय जोंनिया 15 गैया. स' 15 गैयिनि थाखाय जोङो 15खौ जों लाया. थामहिनबा जों मा लागोन 14 जोङो 14 लागैल'सो लागौमोन. नाथाय जोंनिया मा 14 नाम्बारा बेवहाय जाया जोंनिया खारन जों जुदि बोरै होयोब्ला 12 मोनगोन आरो जोङो 14 नाम्बार मोननो हाया. स' जोङो 12 लागै लाबाय आरो जोङो बेखौ ब्रेकेटखौ जों मा खालामगोन क्ल'ज खालामनानै होबाय. स' दाना नाय जोङो नैबे नाम्बाराव नाय नैबे नाम्बाराव नैबेबायदि नाम्बारा दङ नामा. थामहिनबा जोंना मा जागोन रिफ्लेक्सिभनि थाखाय जों मा जानांगौमोन x, x belong to r जानांगौ. x, x माने मा नाम्बार एखे नाम्बार थानांगौ. स' बे 1 थायोब्ला बे 1 बे 2 थायोब्ला बे 2 बे 3 थायोब्ला बे 3 बे 4 थायोब्ला बे 4 जानांगौ. स' बिदि नाम्बार जोंना दङ नामा मोनसेबो गैया. स' गैयाब्ला जों बेयो मा बुंनांगोन since 1, 1 2, 2 3, 3 up to माने जोंनिया 14 न नाम्बार जों 2 माने 14 14. ओके does not belong to r. ओके belong माने does not belong to r. थामहिनबा जोंनिया r आव गैया माने मा बेखायनो therefore r is not reflexive. थामहिनबा जोंनिया मा जाखो r आ रिफ्लेक्सिभ नङा जाहैबाय. खारन मानोना जोंनिया बेफोरबायदि नाम्बारफोरा बेफोरबायदि नाम्बारा माव गैया नैबे मोनसे रिलेशनाव गैया बियो. ओके स' दाना जों मा नायगोन सिमेट्रिक. स' सिमेट्रिक थाखाय नाय जों नाय जेनेबा सिमेट्रिकनि थाखाय जों माने दिहुननांगौ. सिमेट्रिकनि थाखाय जोङो दिहुननो नांगौ
जुदि हे बे रिलेशनाव x, y आ दङब्ला रिलेशनाव जों मा खालामनांगोन y, x आबो जोंनिया मा थानांगो रिलेशनाव थानांगो थामहिनबा बेयाव नाय जों फर एग्जांपल हिसाबै जों मा लानांगौ 1, जुदि 2 दङब्ला माबे थानांगौ 2, 1 आबो थानो नांगौ बबेयाव रिलेशनाव जुदि 1, 3 थायोब्ला माबे थानांगौ जोंनिया रिलेशनाव 3, 1 आबो थानांगौ थामहिनबा उल्था नाम्बारफोराबो जोंना मा थानांगौ अब्लाना जों बेखौ मा बुंगोन सिमेट्रिक होननानै बुंनाय जागोन स' बेवहाय नाय 1, 3 दङ 3, 1 दङ नामा गैया 2, 6 दङ 6, 2 दङ नामा गैया 3, 9 दङ 9, 3 दङ नामा गैया 4, 12 दङ आरो 12, 4 दङ नामा नाम्बार गैया स' थामहिनबा बेबो जोंना मा जानाय नङा सिमेट्रिक जानाय नङा स' जों बेखौ मा लिरगोन सिन्स न बेवहाय जों मा लिरगोन लेट जों हमना लानोसै लेट मा दङ जोंनिया x, y आ जोंनाव दङ r आव दङ न r आव दङ जों मा लिरगोन याव then ओके बे जुदि r आव थायोब्ला जों मा थायोनो y, x आ थानाय नङा दङ r आव थानाय नङा r आव थानाय नङा मानो थानाय नङा नाय 1, 3 आ दङ r आव आरो 3, 1 r आव दङ नामा गैया 2, 6 आ दङ 2, 6 आव नालाय बेखौ 2, 6 आ दङब्ला 6, 2 दङ नामा 6, 2 गैया थामहिनबा बेफोरबायदि नाम्बारफोरा गैयिनि थाखाय जों बेखौ मा बुंगोन सिमेट्रिक नङा होननानै बुंगोन ओके स' जों दाना बेखौ मा लिरगोन याव therefore r is not symmetric r मा नङा सिमेट्रिक नंला दाबा जों नायगोन मा ट्रेन्जिटिभ ओके स' नैखौ आं खोमोरनोसै गोजौनिखिनिखौ थारमाने ट्रेन्जिटिभ जानांगौब्ला मा जानांगौ जोंना ट्रेन्जिटिभ नाय ट्रेन्जिटिभ जानांगौब्ला जों मा जानांगौ मोनथाम नाम्बार हमना लाखानांगौ जोङो जाहाथे लेट मानो x, y आ दङ ना r आव दङ n मा दङ y, z आ मा दङ r आव दङ ओके जोङो जाबाय अब्ला जों नायबाय नाय नाम्बारफोरखौ खोमोरना लाजोबबाय ओके स' नाम्बार जोंना मा दंमोन x जुदि 1 लायोबा जोंना मा जागोन 3x मोन ना 3x बा 3 2 लायोबा 6 3 लायोबा 9 4 लायोबा 12 न बिदिनो मोन नाम्बारा ओके स' बेवहाय नाय xy माने मा xy 1 3 हमना ला xy खौ 1 3 आरो yz माने मा y आ नैबे 3 निफ्राय स्टार्ट जागोन थामहिनबा 3 नाम्बार मा दङ बे जोंना 3 होननानै xy yz थामहिनबा 1 3 3 9 अब्ला जोंना बे दोङो खिन्थु जोंना मा गैया बेवहाय जोंना मा गैया जों मा दङ बेवहाय नाय 1 3 belong to r and मा दोङो 3 9 belong to r but मा गैया जोंनिया 1 9 does not belong to r therefore मा गैया जोंनियाव x z does not belong to r जागोन थामहिनबा बेवहाय जोंनिया मा होनना बुंदों नाय सिमेट्रिक जानांगौब्ला जोंना मा थानांगौनो x y y z आरो x z बिदि नाम्बार थानांगौ जोंनियाव थामहिनबा जोंनियाव नैबे नाम्बार थानांगौ रिलेशनाव जोंना मा नाम्बार थानांगौनो नैबे नाम्बार थानांगौ 1 3 3 9 आरो 1 9 माने मा बिजों आरो बिजों नैजों बिजों आरो नैजों बिदि नाम्बार थानांगौ थामहिनबा बे मोनथाम नाम्बारा जुदि थायोब्ला x y y z आरो x z बेफोरबायदि नाम्बार थायोब्ला जों मा बुंनो हायो सिमेट्रिक बुंनो हायो सरि माने ट्रेन्जिटिभ बुंनो हायो स' नाथाय बेवहाय जोंना मा गैया बेफोरबायदि नाम्बारा बेवहाय गैया माने मा नैबे मोनसे नाम्बारा गैया जोंना 1 9 नाम्बारा गैया स' 1 9 नाम्बारा गैयिनि थाखाय जोङो बेखौ जों मा बुंगोन दानाबा ट्रेन्जिटिभ नङा होनना बुङो जों नैबे does not belong to r माने मा therefore r is not transitive जाबाय not transitive स' जोंनिया मा जाखो रिफ्लेक्सिभबो नङा
सिमेट्रिकबो नङा आरो ट्रान्जिटिभबो नङा जाहैबाय स' दानाबा नैबे जाबाय कुइसन नाम्बार 1 नि सलुसन स' सोरबाफोर जुदि बुजि मोनाखैब्ला कमेन्टआव लिरनानै हो आं नेक्स्टआव आरो माबा मोनसे खालामलायगोन बुजायनो थाखाय स' आङो नेक्स्ट भिडिअ कुइसन नाम्बार 2 खौ सल्भ खालामगोन स' नैबे कुइसन नाम्बार 1 मोन स' बाय